नै नारें जुम्ब्रा लेमदों साइस थारलै जों गामिनि बिहामजोफोरा नारें हानदों जोंहा नारें जुम्ब्रा खाजि जालायनोसै बेलासिनि गाबोन थांसिगोन नालाय हाननोसै नै हानना होनो नागिरदों मिस्टारा बाजैया मोनसे हानखांबाय दङ नङा ओइनो माबाया मा होनो दै दंना गारजि बारा थांबालाय nama ketemu kena kema नै नारें जुम्ब्रा लेमदों साइस थारलै जों गामिनि बिहामजोफोरा नै बाबु साफा थारलै मालाय सोरबा गोजौ सोरबा दाब्ले हायलु सोरबा लावगि सोरबा गुफुर आंनो गोसोम आरो दायो दे लेम दे बुं मानसि मोजां नुथारदो मालाय मोजांथार नुमारदो कालारफुल नुसोदो नोंसोरखो आंनो मैलासिन दायो साइस थार मालाय जि लेथ्रा फैखादों आंनो देन्जार गाननो हाखायलै सिननाय बेखौनो बांसिन नाय नै एक्ट्रिसा मालाय साफाथारहाय साफाखोजा नै मालाय आंहाल' माख्लेख्लें नोंखौलाय सोरदों उइननाय खालै बाला बुख्रेबलायो मोनाबाबो जानोसैहाय मेगना जोंसोबाय मानसिफोर नोंखौनो लागोन आं नोंखौनो देखायगोन गोथाव नंगोना नोङा गोथाव नंगोना नोङा नै नारेङा गोथाव नंगोना नोङा माबायदि गोथाव गोदै ना गोखै गोदै दे जा गसं जाबायलै जना जाबांगो हनै जा नोंनो सुलुमुला जाजोबदो बरिया मोजां नुलायलायदो नोंसोरखो जाखांबाय दंना गैला पाटा फुटा दसेनो